फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननि गासैनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। खन्थाइनि मुं जिउआ ओरैबायदि। दासान्दि सानस्रिजों बुब्लिजों गोरोबनो हाया हाया मोनथारदों। ओरैबायदि मोनसे थासारि फैबाय, जानांगौ दा समा बयखौबो आनि-थानि खालामदों। माबा मोनसे हाबाखौ मावनो सिगांलांबा बबेबा मोनसे सोदोबा आवबा खालामो आरो बबेबा मोनसे साननाया फेलें जानाङो। बे ना सानस्रिनि मोन्दांथि ना बोथोरनि मिथि रोंगौया? जानांगौ बे बोथोरनिनो। गोरबोआ दा ओरैबायदि जेन' थैनायजोंसो महर। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।